बर' हारिखौ जाख्ल'मारनोसै बियो मासि गाज्रि गोसोनि मानसि जाखो बेलाय प्रमद बर'आलाय सिला नामा प्रमद बर' नोंनाव मा मानसि जोलै ना मोसौ जोलै जाखो नोंलाय? प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना। बे भारतनि संबिधान संबिजित जोंहा मोनथाय दङ आरो सोरबा एसपिअसि सोरबा सार्कल अफिसार सोरबा इएम सोरबा मिनिस्टार एमएलएफ्रा दिनै बेखौ जर जबस्ति खालामदोंब्ला आयेननि बेबस्था लानो हायो। नोंथांमोना गिनांगौ गैया। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो जोंनि ओनसोल बिटिआरआव आदानि कम्पानिनि थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव जा हानि दावराव दावसि जागासिनो दङ बेखौ नोंथांमोना ससियेल मिडिया बायदिफोराव नुगासिनो दङ आरो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानैनो बे ओनसोलनि मानसिफोरा सोलिबाय थानाय सरकारनि सिम गोबां सोंखारनायखौ नुनो मोन्दों आरो बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' बिथांनि सावगारियाव अर सावनायखौ नुनो मोन्दों, जेराव रायजो राजाफोरा बे प्रजेक्टखौ लानानै बन्द खालामनांगौनि दाबि दैखांदों। थ' बेनि सायाव गोबां मानसिफोरानो सोंखारनायखौ नुनो मोन्दों आरो माखासे बिबुंथि होनायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ। थ' बेनि सायाव सोर मा बुंलांदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। बे भारतनि संबिधान संबिजित जोंहा मोनथाय दङ आरो सोरबा एसपिअसि सोरबा सार्कल अफिसार सोरबा इएम सोरबा मिनिस्टार एमएलएफ्रा दिनै बेखौ जर जबस्ति खालामदोंब्ला आयेननि बेबस्था लानो हायो। नोंथांमोना गिनांगौ गैया। आरो दिनै बे हाबाफारियाव बर' माहारियारि फरायसा आफादा बिखा फोदाननानै जों गसंनानै दङ आरो दिनै जों मिथिनो मोननायाव जों बुजिनो मोनदों दे 2020आवहाय बिटिआर सुक्ति जायोब्ला 7.2 दफायाव दङ दे दिनै बेसेबां गभर्नमेन्टनि फरेस्ट लेन्ड कास्ट लेन्ड फौजि हा दिनैहाय ग्रेजिं लेन्ड बे गासिबो सरकारनि जागोन होननानै बिथांमोना लिरनानै लाबोदों। अब्ला दिनै आसाम सरकारा बेखौनो एप्लाइ खालामदों दि बिटिसि ओनसोलाव फाट्टा गैयै हा फरेस्ट हा दिनै बे गासिबो बिथांमोननि दखलाव दं। बिनि थाखायनो बिथांमोना प्रमाण गोनां बिटिसिनि सीएम प्रमद बर' बिथांखौ फर्स खालामनानै बिथाङा दिनै पुलिस लानानै खुन्थिया गायनो थाखाय बिथाङा सफैदों रायजो राजानि कनसेन्ट गैयाब्लाबो। अब्ला दिनै सिन्था खालामदो बिटिसि 6 सिडुला दंना गैलिया आरो दिनै बेखौ होबथानोबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै खौसे जानांगोन। मानो होनोबा रायजो राजानि दिनै कनसेन्ट गैयाब्ला खोथा गैयाब्ला मालाबाबो बिटिसि सरकारानो जाथों आसाम सरकारानो जाथों आसाम पुलिसानो जाथों सोरबा सार्कल अफिसारानो जाथों बेयाव खुनु हात होनो आखाइ गैया। बेनि थाखायनो आं गुरै खावलायदों बे ओनसोलनि खाथि खाला रायजो राजा नोंथांमोनाबो फैनानै मदद खालामनांगोन। मानो होनबा बेयाव इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगो दिनै 29-30 किल'मिटारसआ दिनै बेयावहाय दिनै एफेक्ट जायो। बेवहाय दिनै एफेक्ट जागोन बेयाव देहानि समस्या जागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना खौसेयै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय नांलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो जों जेब्लाबो नोंथांमोनजों सापर्टआव दङ। प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना। आं नुनो मोनदों दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आङो गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बत जरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै। दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों। बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादों बेखौ आं बुजिया। होनो नागिरदोंब्ला आदानिनो होदोंना जुडिसियेलनि होदों गोख्रै बाथिल खालामग्रो। हाखौ बाथिल खालामखांनायनि उनाव नोंस्रा मा सोरजों मा खोथा फैलायनाय दङ नरेन्द्र मदिनो मा समायखिरा लानानै फैदों हिमन्त बिश्व शर्मानो मा उपहार होनांगौ दङ नोंहा मा होनांगौ दङ जोंनि हाखौ हगारखानाय नङा मा जाहा कम्पानिखौ लाबोनो बाथाय नाथाय आदानि बायदि प्राइभेट कम्पानि नङा दे जोंनि गभर्नमेन्टनि कम्पानि जोंनि सरकारानो बानायनो हायो। ओंखायनो आं बुंबावदों बाथिल खालाम जुदि सान्थिखौ लुबैदोंबा बाथिल खालाम जै बर' हारि। जोंनि बर' हारिखौ जाख्ल'मारनोसै बियो मासि गाज्रि गोसोनि मानसि जाखो बेलाय प्रमद बर'आलाय सिला नामा प्रमद बर' नोंनाव मा मानसि जोलै ना मोसौ जोलै जाखो नोंलाय? हांगारसो नामा नोंनि गोसोआलाय दासिमबो जोंखौ अनहरनो हाया?
मा खालामगोन बुथारोबा बुथारफैजोबदो जोंनि जायगानि मानसिखौ जों बेसे लामायाव जबाय थाबावनो हाफि सुनि नोंखौ जोनोम होनाय बिमाया नोंनि मोखाङाव बोरै थाखो लाजिदोंना लाजियाखै नोंनि बिमाया गुबुन जायगानि मानसिफ्राबो नायनानै लाखादो जों माबायदि खस्थ' सहायनांदों नोंसिनि जायगायावबो बिदिनो खालामहैयोबा जोंनि बायदि जथायनानै था होबथानानै लाखि हगारनो नाङा खौसेयै जा जों दिनै सानथाम सानब्रैनिफ्राय जिरायनानै दं आरो जोङो मबाइलाव नुदों आलदा आलदा जायगायावबो न' बां सिफायनाय गिर्जा मन्दिर सिफायनाय बेबायदिया जेरावबो जागोन नामा जोंनि बर' हारिया बयबो सांग्रां जानानै खौसेथि जानानै होबथा बे हा सिख'नाय खामानिनिफ्राय बिसोरो जाहाथे गोजानाव थानो हायो बनेन मोसाहारि डांगरिया खोआ निसिना प्रमोद बर' डांगरिया खोआ निसिना जी आमी এই অঞ্চলটো পর্বজরা অঞ্চলটো কোকরাঝার নিচিনা টাউন বনাম আদানি আহিলে অমুক হব তুমুক হব নো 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 এইটো রং এই পদক্ষেপটো রং ইয়ার আগত এটা কথা হি ভাবিবা লাগে ইমিডিয়েটলি জরিপটো ইয়াত লৈ আহা जेसे हायो एसे थाब प्रमोद बर'आ जरिब लाबोनांगौ आरो नाम जारि खालामना होजोबनांगौ হয় ভূমিটো আমার ইচ্ছা আদানি বন্ধক দিয়ে না বিক্রি করে না আমার ইচ্ছা এইটো কি কৰা নাই প্ৰমোদ ডাঙৰীয়াই এইটো কি কৰা নাই প্ৰমোদ ডাঙৰীয়াই এইটো কৰিব লাগে এই বদলেন খুজা মানুহ এনেকা কাম কৰি নাকি নমতামনखौ लांबाय गुरलाब क'क्राझाराव थांना थाखाय बदलेन जिनायनि मालाबा মানুহ বিলাক ভূমি বঞ্চিত কৰিব বিচাৰিছে এইটো প্ৰমোদৰ একেবাৰে আনইথিকেল হৈছে এইটো কৰিব নালাগিছিল খুব দুখৰ কথা অশান্তি মানে মিনিংলেছ পাই আছো জীৱনটো মিনিংলেছ পাই আছে ইমান বছৰ পৰে আমি ইয়াত বহবাস কৰি আছে আৰু এই ডাঙৰীয়া কোনবা আদানি থাদানি এইটো হৈ নাকি কথাবিলাক একেবাৰে ৰং এইটো যেতিয়া নাকি জরিপ করার পাছত যিখিনি মাটি খালি ওলায় সরকারত থাকি যায় ইয়াত আদানি কোম্পানিটো স্থাপন করা তার পাছে লাহে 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 সেই রাজ্যগুলা কোনোবা 15 লাখত বিক্রি কৰিব কোনোবা 20 লাখত বিক্রি কৰিব কোনোবা 25 লাখত বিক্রি কৰিব তেখেতসকল ডাঙৰ হ'ব আদানি কোম্পানি ডাঙৰ হ'ব কোকৰাঝাৰ নিচিনা টাউন হৈ যাব দিস ইজ দ্য অনলি ওয়ে if Mr. Pramod Buro do not know how to tackle this situation. Thank you. नुजाफैदों आरो जोंनि हाखौ रैखा खालामनो थाखाय बेवहाय खौसे जानानै फैदों जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गावनि हायावनो गावनो रैखाथि गैयै जानानै थादों बिनि थाखाय गुबुन नन ट्राइबेलानो जोंनाव हानि मोन्थाय गैया आरो बे कम्पानि जेराव माने जोंनो दा जोंनो एसे एनै हाखौनो जोङो मोनाखै जोङो दिनै जोङो दाखालि मिथिबाय दाखालि जेला जोङो बहाय बेबायदि मिटिं जाफैयो आदानिनो हा होनो नागिरदों होनना जेला प्रटेस्ट खालामो बे दिननिफ्रायसो जोंनि बिटिआर सरकारा फारखा नांनानै दा बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबां समनिफ्रायनो जोंनि हानि मियादि फाटा बिदोंमोन होआखै दाबो होआखैमोन नैबे दाख्लैनिफ्राय बे रिएक्सन जानायनिफ्रायसो बिसोर मा बेखौ दाना 1 बिघा हा होनो होननानै मियादि फाटानि हा फाटा होबाय खिन्थु बियो जोंनि थाखाय लासिंसि दुखुनांथावसो जोङो लेन्डलेस नङा लेन्डलेसा जादों बे 1 बिघा हा होनाया जों लेन्डलेसफोरनोसो होयो बे लेन्डलेसा 1 बिघाखौ मोननानै जोंहा बावहाय जोङो गोदो जुग आबै आबौमोननिफ्राय जों मिथियै फिरिनिफ्राय जों मिथियै बे हाया जोंनिखा होननानै जोङो रायजो जानानै दं बावहाय जोंखौ रावबो सिख'नो हाया जोंनि हाया गोजोरखा दाउखौ जों दांनो हाया होननानै दा जों मिथिदों बावहाय 3600 बिघाखौनो खालामबाय ठीक আছে बिनि आवगाय जों रुपसियाव हगारदों बे एरियानि मानसिफ्रा रुपसि एयारपर्ट होननानै हगारबाय बेयो मोनसे बर' आन्दलनजों सुक्ति फानाय होननानै सुक्ति जादों होननानै रुपसिखौ जों हगारना होदों बावहाय रावबो सोरबा हा थांदों सोरबा बिनि कम्पेनसेसनखौ दासिमबो मोनाखै बिनि साख्रि मोनसे मोनाखै रुपसि एयारपर्टआव ओरैनो जोंनि मानसिफ्रा रानसावना दङ बिनि उनाव जोङो आरो दा बाहाय जों हगारना होलायबाय रेलवे कोचिं फेक्ट्रि होननानै रेलवे पस्ट फेक्ट्रि होननानै होबाय बावहायबो जोङो सोरबा अनेक हा थांदों थेवबो मा बे एग्रिमेन्टजों जानानै फैबायब्ला जों बेखौ रावबो अबजेक्सन होला थाथोंसै होननानै हगारना होबाय दिनै रेलवे कोचिं फेक्ट्रियाव बिथांमोना 5 बोसोर बारनानैब्लाबो दिनै बिनि सिनसाखौना मोनसेबो खुन्थिया मोनसेबो रोदा दोंसेयाव बाहाय थुनानै होआखै आरो बिनि साख्रि बा बेवहायनो जों मोनथिगौमोन बेवहाय साख्रि होनो हानायब्ला बा बावहाय जुदि जोंखौ माखासे एमप्लयमेन्ट जाबाय माखासे ओरैबायदि खालामबाय नाथाय बेखौ देखायनो हायाब्लानो दिनै आदानि कम्पानियासो बोरै एक माने मासनि बिथोरावनो बेखौ फुराना बिसोर बे ST LAC आव सिगाङाव सोआखै बिसोर बेकडेट होदों खिन्थु दानि नै खालामब्रबनानै बिसोरखौ पास खालामबाय जेला जोंनिफ्राय बेनिफ्राय अबजेक्सन होदों बे अबजेक्सना BTC आव डिसकासन लिरनानै दं सेक्रेटारि आन्डार डिपु सेक्रेटारि आरो जइन्ट सेक्रेटारिनि आखायाव आरो बिनि उनाव जेला जों बे हाखौ एलटमेन्ट होनानै होबाय होननानै मिथिबाय दानिया बांलादेशआव रिं जानानै दं कारेन्ट साप्लाय हरनो हायिनि थाखाय 1 इउनिटआव बे 350 थाखा मोनो
बेखौ नेसनेल निउसाव दाख्लै मोनो जोङो बे 1.3 टाका मोनो जायनि थाखाय बे आदानि बाहाय सोरबा जोंनि लिडारफोरनो दैदेनगिरिफोरनो सोरबा चिफ मिनिस्टारनो लाख लाख क्रर टाका होनो हायो बे होनायनि थाखायनो जोङो बायजादों दा खिन्थु बांलादेशआव बेहाय हरगोन जों बे हानि बेवहाय खालामोब्ला बिनि माने कारेन्टखौ जों मोनगोन नामा बेहाय जों फंक्सन खालामनो हागोन नामा बेखौ ट्राइ खालाम बेखौ जोङो बेखौ माने सुनिश्चित खालाम बे जोङो बेवहाय 8% जोंनो कारेन्ट इउनिट होनाय जागोन बेखौ खालाम आरो जोङो जब मोनगोन बेखौ सिगाङाव खालामफै उनाव मोनगोन जों खोथा गैया दिनै सालाखाथि बायदियाव मा मोनदों सासे सिंसार गैला खुनु ट्राइबेल मानसि गैला बेवहाय दिनै जोबस्रांलांबाय दिनै बेफोर मोनफा मोनफा उदाहरन दिनै झारखन्डआव बेबायदि पावार प्लान्ट बानायदों खिन्थु बे पावार प्लान्ट बानायनायाव मा जाखो दा बिनि खाथिनि मानसिफ्रा प्रदुषन दैयो दुब्लियाव दै दुगैनो हाला मोसौआव दै लोंनो हाला जोङो दैयाव दैखौ आबाद खालामनो हाला मानो हाला बिनि गासैबो प्रदुषन बिनि माने केमिकेल दैया फैजोब्बाय ओमफ्राय बे सारिगिदिं सार्कल 4 किल'मिटारसो एफेक्ट जाहैबाय जायनि थाखाय बेजों दा सालाखाथियाव नाय सालाखाथिनि आफांनि मानसिफ्रा बेसेबां खस्थ' दं आरो बे अबजेक्सन दा जायाखै बै समावनो जाखादों सालाखाथिनाबो बै समाव जादों सालाखाथिनावबो जों बिदि एफेक्ट जाबाय होननानै बेखौ नाय निउसावबो नाय बा माबायाव नाय दाबो नोंसोर माबायाव खालामनानै नाय इन्टारनेटआव नाय बै समाव सोर लिडार थानाय समाव बिदि अबजेक्सना जादोंमोन बेबायदि जादों दा जोंनाव जानानैब्लाबो दहाय जों बेसेबां खस्थ' मोनगोन दानि साख्रि मोननायखौ जों गिदिर सानाखिसै साख्रिया न' साख्रिखौ नांगौ खिन्थु बे होननानै जे जोंनि थाखानाय सम्पतिखौ नस्थ' खालामनानै जों साख्रि होननानै जोंनि बे साख्रिया गोजोर जागोन नामा बेनि थाखाय जों दुखुनांथाव बे बिराद दुखुनांथाव जादों दा बेखौ जाहाथे सलुसन खालामो आरो सासेबो जोंनि बर'नि इसिबां जोंनिया थाखानाय न' बां बागान बे थांनो मोना बे मानो जबरदस्ति मानो एथ'रा आदानिनि थाखाय जोङो एथ'रा जबरदस्ति खालामजादों आदानिखौल' जों मानो फोथांनो नागिरदों जे जोंनि रायजो राजानि हाजार जननि गांनाय उखैनाय बा खस्थ' मोननायखौ मानो खोनासङाखै बेसो गिदिर खोथा दा बेनिखायनो खालामनोबा थाबैनो सलुसन खालामना होनांगौ